खुलुमबाय आं राकेश रामसियारि नोंथांमोनखौ बर'सा देरहासार चेनेलनि जाना गासैखौ बरायनाय जाबाय आंनि बे समाव दंफैयो बाक्सा जिल्लानि बेन्दोंआव थानाय मैनामाथा गाव हेलासिगुरि गामियाव आं दंफैयो बेवहाय बिथांमोना नैबे गामिनि सुबुंफोर जाय बिथांमोना साख्रियाल बिथांमोना लोगो नांनानै गामिनि गोरिब सुबुंफोरनो अनसुंथाइ होदों जिहेतु लकडाउना सोलिगासिनो कोविड-19 नोंथांमोना मिथिगौ निउसनि गेजेरजों आरो माखासे ससियेल मिडियानि गेजेरजों मिथिखाबाय नोंथांमोना कोविड-19 नि जे गिख्रंथाव महामारी जे बेराम बेखौ नोंथांमोना मिथिखाबाय आरो लोगोसेनो नैबे आसाम आरो इन्डियाखौ लकडाउन होनाया सोलिगासिनो हयथ' दिनै गोबाव दिन जाबाय दा बे बिषयाव गोबां गोरिब सुबुंफोरानो गावनि जे खायसे हाजिरा मावनाय खामला मावनाय बिथांमोना नांगौ बायदियै हाजिरा मावनानै नांगौ बायदियै फैसा आरजिनो हायाखै बाहेरायाव ओंखारनो हायाखै जायनि जुनैनो गोबां गोरिब सुबुंफोरा बेबायदिनो गावनि गोनांथि जानाय जे खायद बेखौ बुथुमना लानो हायाखै दा बे बेलायाव नोजोर बोनानै नैबे मैनामाथा गाव नैबे हेलासिगुरिनि साख्रियाल बिथांमोना बै गोरिब सुबुंफोरनो जाय बिथांमोना हाजिरा मावनो हायाखै जाय बिथांमोना एसे गोरिब बे सुबुंफोरनो बिथांमोना अनसुंथाइ होदों आं नैबे समाव बेनिनो सासे नैबे साख्रियाल बिथांमोनानो अनसुंथाइ होदों आं नैबे समाव बिथांजों आं सावरायगोन नोंथांखौ गिबियावनो आंनि चेनेल जाना गिबियावनो बरायनाय जाबाय गिबियावनो नोंथांनि सिनायथिखौ लाग्रोनो थाखाय गुरै खावलायबाय खुलुमबाय बर'सा देरहासार इउटुब चेनेलनिफ्राय आंनि गोसो गोरबोनिफ्राय बरायनो थाखाय दायो बिथाङा आंनिफ्राय फंनैसो बे दा जेरैहाय जों गामियाव अनसुंथाइ होदोंमोन दिनै साब्रै साबा सय आदजनसो लोगो नांनानै सार्भिस मावनाय मानसिफोरा आं बे गामिनिनो आङो माबायाव CRPF आव सार्भिस मावो काश्मीराव थायो दा बावै आंबो डिउटिया काश्मीरावनोमोन नाथाय बन्दनि सिगां लकडाउननि सिगां सुटियाव फैदोंमोन दायो सुटिया जोबनानैब्लाबो थांफिननो हायाखै जायनि जाहोनाव दिनै गासै हादोरावनो बे थांलाय फैलायनि जेबो सुबिदा गैखाया बेनि थाखाय गासै रायजो राजा सोब सरकारानो गासैखौबो बन्द खालामखादों दा बेबायदिनो दा गासै गामिनि मानसिफोर जेसेबां रायजो संसार जानायाव सोलिनो गोनां जानानै फैदों बेफोरो सोब अलखदाव गोलैजोबना दं जों दा नुना मोनबाय गामि गंसेयाव गोबां न'खरफोर दं जाय मानसिफोरा दिन हाजिरा मावनानै सोलिनानै थायोमोन जाय बिथांमोनखौ दा बे बन्दनि जाहोनाव बहुद माने गोबां अलखदनि गेजेरजों बिसोरो सोलिगासिनो दं दा बेखौ नुनानै बेखौ नायनानै जोंनि गोसोआव माने एसे अनसुंथाइ होनायनि थाखाय जों सानखांनाय फैनानै बेखौनो जों हाबाफारिखौ मावबाय दिनै एसे सय आदजनसो लोगो नांनानै सार्भिस मावनायफोरखा बेखौ गामियाव जेसेबांगिरि दा बेसे 60 गिरिजों दा रानबावनाय जाबाय बेनि सिगां सप्तासे सिगांबो रानबावदोंमोन आरो दा नोंथांमोनानो बै समाव रानदोंमोन ना बे जों माने बे ग्रुपआव जों गैथ'वामोन जेनेबा जों गामियानो ओमफ्राय खावसे माने सिगां बिसोर रानग्रोनाय जादों आरो ओमफ्राय बेनि उनाव नै दा दिनै आरो सिगांबो एसे थालांखाबावदोंमोन बेनिफ्राय आरो बांसिनबाव आरो बै माने मावग्राबो गैबावखाथारै मानसिफोर एसे खायसे मानसिफोरा माने डाबलबो जाहैदों माने बे माबाखौ नायनानै न'खरखौ अबस्थाखौ नायनानै जों बे माबादों आरो बासिनानै होबाय जादों ओमफ्राय दायो बुंनो थाङोब्ला थांनाय बारनिजों बे बारनिजों मेक्सिमाम बे गामियाव जेसेबां मोननो गोनां न'खर दं फ्राय मोनजोबफ्रामबाय होफ्रामजोबनाय जाबाय फ्राय मोनफ्रामजोब्बाय गामि गंसेनि मानसिफोरा डनारनि बादै नोंथांमोनाव ओरैनो जे 8 जन होनना बुंदों बिथांमोननि मुंखौ एसे मख'ना होनो हागोन नामा मुङा एक्सुवेलि गासिबो गामियाव थाजोबा जे माबायाव टाउन नोगोराव थायो ओमफ्राय दा जोंहा आदा जं माबायाव रेलवे सार्भिस मावो धर्मेश्वर दैमारि बिथां ओमफ्राय नै जोंहानिनो आदा जायो आसाम राइफलाव मावो सनाराम बसुमतारी बिथाङाबो दायो जोंजोंनो दं बेयावनो बेखिनिया दं ओमफ्राय आरो दंबावोमोन खायसे न'आव गैथ'या 10 जन जादोंना 10 जनानो जादोंना 10 जना बिथांमोना गोरिब सुबुंफोर रेसन होदों दा बे बेलायाव बिथांमोननो मा होनाय जादों दिनैनि होनाया दालि ओमफ्राय माइरं आलु
थाव सामब्राम संख्रि ओमफ्राय माबा सयाबिनबोनो सयाबिन साबोन थरसे साबोन बेखिनिनो जादों। दा बे बेलायाव नोंथाङा बै जाय बिथांमोननो गोरिब सुबुंफोर जिहेतु 60 जन न'खरनो होदों दा नोंथांमोना माबायदि बोसोन बा हमना ला नोंथाङा आंनि चेनेलनि गेजेरजों मा बोसोन होनो लुबैयो? दा नोंथांनि इउटुब चेनेलनि जानानै माने इउटुब चेनेलनि गेजेरजों आं गासै रायजो राजाफोरखौ बेजोंनो मेसेज हरनो नागिरदों जे दायो बयबो मिथिखाजोबखाबाय सामफ्रामबो माने बारहावाफोरा माबायदि सोलिबाय दं माने सब जायगानिखौ निउसखौ सामफ्रामबो मबाइल खुलिबाबो नुयो टिभियाव नायबा टिभियाव नुखाथारो आरो मिथिखाजोबथारनाय दायो बयबो बुंदों न'निफ्राय दा ओंखार इमारजेन्सि माने एकदमबारे माने ओंखारनायनि जाहोन माने बहुद दरखार नोंथाराबा न'निफ्राय जेन ओंखारालासिनो न'आवनो थायो ससियेल डिसटेन्स जोङो बे माबाखौ मोजाङै मोजां फालिनो बयबो नाजानांगौ। जेरैहाय न'खरसेनि मानसियाबो आंनि मथेबा ज' थानायाबो मोजां नंखाया एसे गोजान गोजान थाखाथारनांगौ आरो जेसेबां हायो गावखौ साब सिखोन बुंनो दा गामिनि मानसिफोरखौ हयथ' आगोल मिथियामोन दा एसे बिनि बेमारखौ नुनानै बयबो एसे आन्दाज खालामनो हागौ माने साब सिखोन थाबाथाय मानसिया बेमारनिफ्राय बोरै बारग'नो हागोन बेखौ माने हयथ' दा बे बेमारा बयखौबो एसे एनै बुजिनो हाहोदों आरो उनावबो बेमार हामखांनायनि उनावबो मानसिफ्रा बेबायदि साब सिखोन थानायखौ माने हुदा खालामबाय थायोबा बियो सोलिलांबाय थागोन मानसिनाव खमसे खम आखाइखौ मोजाङै मोजां सुथारनांगौ खनब्रै खनबा माने जेसेबां माने जायखिजाया खामानि मावो मायो इनि सिगांबो सु आरो मावखांबाबो सु आखाइखौ सुनायखौ हुदाखौ खालामबाय थाथारनांगौ। नैबे गामिनि बिथां चन्दन बसुमतारी बिथांजों आङो सावरायबाय जे बिथाङा फोरमायदों गामियाव नैबे गोरिब सुबुंफोरनो बिथांमोना माइरं दालि सयाबिन थाव संख्रै बिथांमोना आरो साबोन बिथांमोना होदों। बिथाङा बेनि गेजेरजों समग्र गासिबो रायजो राजा बिथांमोनखौ जे नैबे ससियेल डिसटेन्स बेखौ मानिनो खावलायदों लोगोसेनो जिहेतु बाहेरफोराव गोनांथिथार गैथाराबा बेनो बाहेरायाव ओंखारनाङा होननानै बिथाङा खावलायदों। दा बे हिसाबाव गमामायैनो जोङो जिखिनि गभर्नमेन्टआ होनाय इन्सट्राकसन बे इन्सट्राकसनखौ फल' खालामनांगोन आरो फल' खालामनानै जोङो जिहेतु मोनसे गिख्रंथाव नैबे भाइरास बे भाइरासनिफ्राय जों रैखाथि मोनगोन अब्लासो थ' दिनैनि जे मोगा मोगि लानाय आयदा बेखिनियानोसै उननि भिडिअ नोंथांमोनखौ आं लोगो मोनगोन गोजोन्थों।